रायखुमायोबो जों सानैजों लोगो लाना मानसिफोरखौ नोंसोरखौबो रायखुमायो लाबायनानै गोथाव मोनलाबायनो गोखा जाबायनो ओमफ्राय दाबोथाय रायजोफोर ब्लग भिडिअनि गोथाव मोननायखौ Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ नायोला जोंना आं लाजिखायो ओरैनो ओमफ्राय आरो जोंहा लिबु जानोसै गाइसमोन दैखौ आंखौ नुवाखिसै दां एथ' सुन्दुरिखौ लिबु जानानै ल' जानोसैलाय ल'खा बेबो ल' ओरैनोसो मुथुथु ओमफ्राय ल' मानसिया माने सिङाव सनस्रा ने सनस्रायो ओरैनो मुथुथु ओमफ्राय आं बोलो गोरासिनबाव रानथेंबाबो ओमफ्राय ल' आरो होमबाबो ने बागि बेनानाव बेनानाव आंनि बेनानाव रायजोफोर गाइस मोननाय नाला बेनानाव आं साबसिन ने आं जाग्रालै आं जाग्रोनायसै र' आं जाग्रोनि दा जाथ' दा किदा जानो लुबैदों हाय देद्राय हाबाय जानायखौ देखेसै आं जानायखौ गोथाव थगायदोंना नंगौ थगायनाय हुदा गैथारा आंहा नुनायावल' समायना होमबा बैफोरबायदि ब्लग भिडिअ ओरैनो जासोमला बायनायलाय एसे गोबाव जानानै गोखा जाबायनो ओमफ्राय थगायलाबायनानै गोथाव मोनलाबायनो गोखा जाबायनो ओमफ्राय दाबोथाय रायजोफोर ब्लग भिडिअनि गोथाव मोननायखौ नायदो रायजोफोर दाबोथाय दै ब्लग भिडिअनि बावहाय गोथाव उन्दैद्रा नङा गोखासो माले गोथावसो गोथाव दा आं गारायदों खुगा सिङाव दाख्लैनो जादों बारा मोजां गायाखै रायलायनो हाबावासैमोन ओमफ्राय दा हाबाय ओमफ्राय होमबाबो बिदि गोखै संख्रि फानलु नांबा आलौवो रायखस दानो उसुना अ नै आइसा हा गोखासोलै बा गोखा आरो आदाब होलाय संख्रि होलाय आदाब यम्मी नै फ्रेन्डफ्रा आंना फ्रेन्डजों होननो रोंलामोन आंनि दैयाव दुगैग्रा फ्रेन्ड ओमफ्राय गेलेग्रा साइकेल सालायग्रा जाग्रा ने ओमफ्राय बे बिनानाव आं उन्दुग्रा बेनानाव बे उन्दुग्रा फ्रेन्ड इजो सानैजों सानफा उन्दुयोना ने रायखुमायोबो जों सानैजों लोगो लाना मानसिफोरखौ नोंसोरखौबो रायखुमायो नोंथांमोनखौबो रायखुमायो सम बायदिसिना आरो माबा माबि कमेन्ट फैबाबो रायखुमायो जों जिनो गैला हनै बिस्किलिया हाथाय गैबावो आरो लुबाय आयै सेस क्रिमि आलुवाखै क्रिमि होलाय दिदियाव संख्रि फानलु गोरान जायां फानलु गोरान आलुबाय आं दै गांबाय जालालां गोखाबाल ayo kalau dah hati ya ada gue dikai biskili banyak hari gue dikai anak hati sini lain dong iko ya ada gue dikai ayo mansa kau yuk anak dari sini hati ya aneh
एना फिसा फिसा गुसुं माने फिसा माने ओमफ्राय आंना गिदिरबो गोलावबो नै सबबो आंनि हाथाइखौ मिनियो दा हाराव होनानै दानज्राव होनानै फिल्मिनिबो गैला नामा बेना बायना रज'फिननाय रज'गोदानसो नांलाय खमलायनि गेजेरजोंसो रायकस दासिया आंखौ दासि लोगो माबायाव फेसबुकआव कमेन्टआव दासि हरलाबाय सोरबा सोरबा नों नाम दोनसिगोन दे आंखौ गुखानि ना जाजोबबाय आं जायासै मोनफा जायाहाय ओरै गरम जाखांबाय ओमफ्राय नै मा जादों ओमफ्राय लिबु खथ' देलाय आंखौ देखायलाय जि साइस नुदोंमोन ना गोलोमजोब्बाय नै गमस जाजोब्बाय जोंनाव मानो फैदोंआनो गोरानखादोंसो अखा हाबाय ओमफ्राय मा बेग सुनो सुथेनो बेग सुनो फैदोंनो सुनानै हरनोसै जाखांबायबो ओमफ्राय सुनोसै आं सानजा रायलायनो रोङाहाय नोंथांमोना मिथिखागौ आंखौ सानजा रायलायनो रोङा होननानै मा होनो जोंनिखौ आं मिथिला बुद्दि होनो खोमा ना जिखिया जादोला दा भिडिअआ बेयावनो जोब्बाय होननानै मा होनांगौ नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गासिबो बाय बाय मा थ' सुहैनोसै फैदो गोलोमबाय गेलेदों गाइसमोन गोदो उन्दैयाव गेलेयोमोन दाबो गेलेयो गारनो हाया गेलेनायखौ खिन्थु बिदि गेलेयो दैयाव दुगैफैयोबाबो आङो हालुबनो रोङा दैयाव थब्ल'नो रोङा गियो आं दै एसे फिसा गाइसमोन बेयो आंनि दाख्लैयो दैयाव थांनानै ना हमहैनायनि भिडिअ'मोन दायो ओमफ्राय एडिट बानायनो बानानै होआखै आं ओमफ्राय नै बेखौ लास्टाव फिसा होबाय आं माने उन्दैयाव बिदि गेलेयोमोन नालाय नोंसोरबो गेलेयो जानांगौ गेलेयोमोन खोमा नोंसोरबो